सावथालफोरा रोनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों, नोंथांमोना नायनानै लालाय। बे जायफोरखौ इनक्लुजार होनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन, दिनै बे इनक्लुजारफोरखौ हमनायनि दायाव जे दुले बुले फैनानै इनक्लुजार सावथालफ्रा बे रुनिकाटा फरेस्ट अफिसनिफ्राय गाग्लोबफैबाय। बेनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन मानो थानो हाबावगौ। दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हानाय जाबाय। बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाबाय। दा बे बिटिसिआ जोंनि थैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि। दा दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा इनक्लुजारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजाफानाय जायो, आघात होनाय जायो। दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय, बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो। मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना। दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा बाहेरानिफ्राय थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव दंफांफोर दङ। दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों। बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट सामन्सआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम माने बै मानास प्लेनसिम गोबां बाहेरानि इनक्लुजारफोर दं हाबनानै थाफैबाय। दा बे गोदान बाथ्रा नङा। दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बियो जों झारखन्डनि, बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ, जों मिथियो। बेखायनो जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो, सेन्ट्रेल आइबिफोर पुलिसजों रायलायो, बिथांमोनाबो बुंदों नंगौ बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ। आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्सलाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ। बिसोर बेयावनो सेन्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौ मोननानै गोरा जानानै दं, बिसोर गोख्रों जानानै दं, रावखौ गिया। जाय फलि दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ। थांनाय 12 तारिख जानुवारियाव आवदां बाजार कारिगाव माने आउटपस्टनि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिख्ला जोहोलाव बिस्मित बेखौजे अना-खाना बुथारबाय, बेथ' एथ' निर्मम, एथ' गिलु-बालु जाथाय बियो। सासे कन्ट्राक्टर जेबो दाय गैया, जेबो हाबा दाय मावाखै, बे गावनि कन्ट्राक्ट खामानि मावनो फैदोंमोन। बे फैनाय समाव जे बेखौ दले बले फैनानै एटाक खालामबाय, बेखौ गारि माने बुख्रुबबाय, मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय। बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो। मुगैथाव बियो। दा जों मुगैयो आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो स्टे लिरदों, मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोर थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय, थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला सावथालफोरनि जायगायाव गिनांगौ आरो एखमबा सिगिहरोबो। दा बेबायदि अबस्था फैबाय। दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल इनक्लुजारफोरा, बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारखौ इस्यु खालामदों। आरो फरेस्टनि जायगानि CID काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि, दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों। आरो जायफ्रा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरनिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर, बेखौ होखारनांगौब्ला बे जायगायाव इसेबां इलिगेल माने इनक्लुजारफोर दङ, सावथालफोर हाबनानै थाफैनाय, जायफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आन्दाराव जायगाया एन्टाइटेल नङा, बिसोर थानो मोना। दा बिसोर होखारजोबनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम होदों। खिन्थु दिनैसिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै। दा जों जि मेम'रेन्डाम हरदोंमोन बे समाव जुदि गभर्नमेन्टआ
प्रपारलि एक्सन लानायमोनब्ला दा इभिकसन खालामनानै माने होखारनायमोनब्ला बे इलिगेल इनक्लुजारफोरखौ हयथ' बे जायगायाव बे मावजिफ्रा बे नक्साल एलिमेन्टफ्रा थानो जायगा मोननाय नङामोन आरो बिसोर बे लकेल सावथालफोरखौ थुलुंगा होनो स्कप मोननाय नङामोन आरो लकेल सावथालफ्राबो बिदि मोनसे उत्तेजित जानाय नङामोन आरो बिसोर माने गोरा मालायजों जुजिनो मालायजों फेर फाथिनो बे रोखोम गोहो बिसोर थानाय नङामोन दा खिन्थु बिसोरखौ माने इभिकसन खालामनो थाखाय आरो मावजिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय नक्सालिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय दिनै बिसोरनि माने एग्रेसिभ जायनाखि मुड एग्रेसिभ एक्सन बे बारानिफ्राय बारा जादों दा जों दाबि खालामदोंमोन बिसोरनि जायनाखि आखायाव बोरला दङ थिर दङ बेखौ सिज खालामनांगौ मानोना बिसोर बोरला थिरखौ लानानै बिसोर गोरा जायो मानसिफोरखौ सिगियो आरो बिदिनो एटाक खालामो बेखायनो बेखौ सिज खालामनांगौ होननानैबो जोङो थांनाय जायनाखि 12 तारिख जानुवारियाव घटना जानाय आवदां बाजाराव बिनि उनाव जों मेम'रान्डाम हरदोंमोन खिन्थु खुनु एक्सन लानाय जायाखै जार फले दिनै मोनसे बिदि डाइरेक्ट माने कनसिकुवेन्स हिसाबै डाइरेक्ट आउटकाम हिसाबै नै दा माने माबाखौ 17 तारिख थांनाय 17 तारिखखालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौनो गाग्लोबबाय बे लासिंसिं जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय लासिंसिं दा जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' आफादफ्रा मा रोखोम सानदों बेखौ दाबो साननो बुजिनो सेस्था खालामाखै बाथ्राया बिसोर दिनै गिदिर कुइसन जाबाय दा जोंना गावजों गाव दायलायबाय थायो दा एफा गिदिर सिरियास घटना जाबाय बे अफिस बुख्रुबलायनाय एखे अस्त्र शस्त्र लुट खालामनाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने माबाफोर फरेस्ट फर्स ओमफ्राय पुलिसफोर बेखौनो हामला खालामबावबाय अन्थाइ खुबैनाय लावथिं बुनाय बे घटना जाबावबाय दा बे खेत्रआव जोंनि आफादफोरनि नेताफ्रा बेसेबां सानदों बेजों बुजिनो हादों दा जे गावजों गावसो दिनै आं नुबाय थादों गावजों दाय होलायनाय जे हाग्रामानि समाव एखेबारे असान्थिया बारा जाबाय हाग्रामा फैनाय लोगो असान्थिया बारा जाबाय दा जों बेबायदि गावजों गाव दाय होलायनानै जोङो बे माने गाज्रि इलेमेन्टखौ जों एनकारेज खालामनो ना जों बे गाज्रि इलेमेन्टखौ जों दबथायनो दा जों इलेक्सन लानाय जों बेबस्था लानांगौ दंना गैया आं दिनै बयबो आफादखौ जों खावलायनो लुबैयो दा जों ओंखायनो दिनै जोङो खोब लाजिनाय दुखु मोननाय जों मोन्दों जे फरेस्ट अफिसखौ एटाक खालामनाय अस्त्र शस्त्र लुट खालामलांनाय बेफोर देरसिन लासिंसिं मा थानांगौ गारि सावनाय गासिबो माबाखौनो स्मेस खालामबाय दा दिनै जोंथ' लाजिबाय जोंथ' दुखु मोनबाय आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव लाजिना लाजायाखै दिनै बिथांमोना बर'नि न'आव थाङै बिसोरो लुट खालामहैयो बर'खौ इभिकसन खालामनाय बाथ्रा बुङो इभिकसन खालामो बर' फिसाखौ गावथारो फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारनाय रेकर्ड दं बर'खौ गावथारो बर'खौबा माने होयो इभिकसन खालामो खिन्थु दिनै मोनसे फिसा घटना इभिकसन खालामनायनि थाखाय दिनै उल्था माने फरेस्ट अफिसखौ दिनै हामला खालामबाय गाग्लोबबाय सेवहांगार खालामबाय बेनिफ्राय लासिंसिं मा बाथ्रा थानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै लेसन लानांगौ लाजिनाय लाजायाखै आरो जोंनि बर' लिडारफ्रा लाजिनांगौ साननांगौ लाजिना लाजायाखै बेफोरखौ बेनिखायनो जों दिनै बेखौ लानानै जों दाबि खालामदों जोङो डिसिनो मेम'रान्डाम होदों जे डिसि क'क्राझार जों बेखौ बुंदों ओमफ्राय जायनाखि दाख्लै घटनायाव बे रुनिकाटानि घटनायाव जायफ्रा इनभल्भ दङ बे घटनायाव जायफ्रा नांजाबफानानै दङ बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ हमनांगौ आरो एक्जेम्पलारि पानिशमेन्ट बिसोरखौ होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों आरो इसिबां माने इलिगेल इनक्लुजर दं बिसोरखौ फरेस्टनिफ्राय होखारजोबनांगौ जों बाथ्राखौ बुंदों दा गोबां दाबि जोङो डिसिनो होदों दा बेजों लोगोसे जोङो थांनाय 12 तारिखआव जानाखि कारिगाव घटना जादों बे घटनानि उनाव जों आरोबाव मोनसे लिगेल एक्सन लानांगौ होननानै जों ज' सावरायलायनानै हाइकर्टआव जों केस होनांसिगोन बेसेबां इलिगेल इनक्लुजर जादों बिसोरखौ जों केस होब्ला माने जोंनि माने गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआबो बा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो इभिकसन खालामनाय नङा जों बेखौ साननानै जों हाइकर्टआवनो केस होथारनांगौ होननानै जों दायित्थ' लानानै जों माने आरटिआइ जों खालामदोंमोन आरटिआइ सिएसडि बिटिसिनि हेल्थ डिपार्टमेन्ट बेनो खालामदों डिअ' चिरां डिअ' बाक्सा डिअ' हलथुगाव बिसोरो जोंनि बे आरटिआइ माबाखौ जोङो हरदों दा खिन्थु अति दुर्भाग्यआव जोंनि थाखाय दा दिनै बिथांमोनहा बाक्सानिफ्राय जायनाखि जोङो आरटिआइनो रिपर्ट होदों बे आरटिआइ रिपर्टआव जों लिरदों जे माबा एक्सन लानायनि माबा मोनसे प्रिभेन्ट खालामदों नामा प्रिभेन्ट जादों नामा आरो एक्सन माबा मोनसे होखारनायनि
नटिस सार्ट खालामदों नामा माबा एक्सन लाबाय नामा बेफोर गासैबो पइन्टखौ जों मोनफा मोनफा हाइकर्टआव केस होनाय सुबिदा लानानै होनाय जादोंमोन